Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय दिनैहाय जाहैबाय ज्ञानोदय लाइब्रेरीनि 65 फाउंडेशन डे आरोना बेजों लोगोसे आलारि सोरां ख्रिस्टि हान्जानि फर्स्ट बर्थडे सेलिब्रेशन ओमफ्राय दा जोङो बेखौ दतमायाव खालामनाय जायो नालाय बिनि थाखायनो सिगां बै बोसोरावबो थांदोंमोन आरो देग्लाय बोसोरावबो जोङो बेरायनो थाखाय थांनो नागिरदों दा इन्ट्रेस्ट मोनोबा नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आसा खालाम जोबजासिम नायलांगोन आरोना थ' दानिया जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओरैबादि सान्दुं ना बाब्रे ओंखारनोनो हाखाया आरोखि फैद' आयौ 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 खुमब्रागा जादै थांगासिनो दा लेट जाबाय रायखानांगौ माबायदि मोनदों कबिता थांनो आलासि बुंजोब्बाय आं नेनानै दहायसो बिराद गोसो न'आव माथो हम रेडि जाबाय जोङो जाय बुंजाबजोब्बाय स्टाइलानो बायजोब्बाय बेसारा गालि लाइब्रेरियाव सफैबायानो जायगायाव बेनिफ्राय जोङो ओंखारसै जोंना सासे फंबाया जोंखौ बिराद नेगासिनोमोन आरोना लेट जानानै ओरैबायदि रागा जोंबाय बिथाङा बेसोरा अन्थाव बाथावनो बेनिफ्राय सफैनानै जोङो ब्रेकफास्ट खालामबाय बे आलासि बिथांमोनजोंहाय दसे जिरायथ'नानै थाथ'दोंमोन आरोना जोङो बे लाइब्रेरि सिङावनो नै दा आगैमोनहा बिसोरो माने दामनाय देनायनि आरो मोसानायनि थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन आरो लोगोसे आलासि बिथांमोनखौ ओरै स्टेजआवहाय जिरायहोफैनांगौमोन नालाय जोंबो ओरैहाय भिडिअ खेबनो थाखाय जिरायफाफैबाय गथ'फोरजों बिनिफ्राय नै नायबानो जाबाय आलासिफोरखौ दा बरायगासिनो दङ बिनि उनावहाय मोसानाय जासिगोन आरो हांख्रायनानै लेंहरजाखानाय गाहाय आलासि आरो लोगोसे
जोंहा दा गथ'फोरा वेलकाम डान्स मोसाखांबाय बिनिफ्राय जोंहा बे प्रग्रामाव गथ'फोरनो गोबां माने जानाखि दा गोदानै मेट्रिक पास जानानै थांदोंमोन दा बेफोरनो प्राइज होनाय जादोंमोन आरोना प्राइज डिस्ट्रिबिउसन जादोंमोन बेनिफ्राय माने गोबां मोजाङानो जादों आरो बे प्रग्रामा मानि थाखाय होनबा गथ'फोराहाय इयुन जोलैया आरो बेफोरबायदिखौ नुयोबा मा जायो गोसो गुदुं जानानै फरायनो गोसो जागोन मा जागोन बिनिफ्राय मा जायो गाज्रि लामाथिं थांनाय जाया आरोना बिनि थाखाय बे जायगायाव थांना बिराद मोजांबो मोनदों आरो बे प्रग्राम खालामनायनि माने थांखिखौबो मोजां मोनदों आरोना बे जायगायाव थांना नोंथांमोनहा जाय नायनो गोसो जेलानाखि बे प्रग्रामा जायो अब्ला नोंथांमोनहा नायनो हागोन बे प्रग्रामाव थांनानै दा नैबेयावहाय गथ'फोरा आलारि सोरांनि मोनसे एन्थेम गान आरोना एन्थेम सं बेखौ बिसोरो गावसोरनो मोसानो नागिरदों आरोना गावसोरनो दिहुननाय सङा ओमफ्राय गावसोरनो मोसानो नागिरदोंमोन आरोना दा नोंथांमोनहा नायनो हागोन बेसे मोजां बे गाना आरो बिसिनि मोसानाया
बेनिफ्राय जोङो बे प्रग्राम बारा गोबाव थायासै जोंहा माने खाथियाव सासे आगैमोननि न'आव थांनांगौमोन आरोना बे गालिनियानो फंबाय लिंनायमोन बे आगैमोनाव थांनो थाखाय जों आगैखौ बिदाय लाबाय आरो बे फंबायखौहाय दानिया जों थांनोसै फंबायफोरनि न'आव फार्स्ट टाइम थांनाय आरोना आङो मायाव फैनानै मोनजाफैबावबाय नै नोंबो दुस्ट ओरनालाय एक्टर औ खालि थाखोमायो लोंनिया नुदों दे आंखौ मानो खावलायखेबा नोङो आंखौ मानो खावलायखेबा नोङो पेकेटसो थांफिनखाबाय बुरो नालाय ओइ मा खालामदों नोङो जिखौमाय मेथाइ लाबोलाय नोंना गैला दे खेबासै आङो गादलर खम थाया आं फट' खेबाखैना
जानो दानो जोबथ'नाय नङा एबार थांफिनसै जोंहा न'आव आलासिबो जाखांबाय दतमायाव फैनानै दतमा फैना आलासि मोनजालायदों नामा औ जोंना भिडिअ'आ एसेनोसै ना डाइरेक्टलि ना नङा प्रग्रामाव फैना मोजां मोनबाय हिन्जावफ्रा एक्सप्लेनेसन होदो एसे प्रग्रामाव फैनानै मोजां मोनबाय मोजाङानो खालामदों एबारबो ओमफ्राय नेक्स्ट बारावबो फैनोसै आरो नै मबाइला डिस्टार्ब जाथारबाय आंहा जोंनि भिडिअ'आ एसेनोसै जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय